जिबनोथ' जेसेबां हायो मोजांसो नांगौ ना बे मोजां भिडिअनि सोलायै आंनि भिडिअखौ मानसिया मानो नायनो उन्दैफोरनिसिम अननाय आरो देरसिनफोरनिसिम खुलुमनाय जासिनानै दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायफिननाय जाबाय हे फ्रेन्ड्स वेलकाम बेक टु माय यूट्यूब चैनल दिनै जों मोनबा इम्पोर्टेन्ट यूट्यूबनि सोमोन्दै बाथ्रा रायलायगोन बेयाव जोङो यूट्यूब एल्गोरिदम viewers watch history behavioral data बेनिफ्राय YouTube niche बेनि उनाव गुबुन प्लेटफर्मनि सायाव बाथ्रा रायलायगोन दायो आं जे बेफोर टेक्निकेल टार्म्सफोरखौ लाबाय बेखौ आं भिडिअनि सिङाव टेक्निकेल टार्म्सफोरखौ इउज खालामला आं एकदमबारे सिम्पल रावाव बुंनानै होगोन सानदों ओंखायनो जोङो जोंनि टपिकफोरखौ जुदि हमनो हायाब्ला कमेन्टआव सोंब्ला आङो रिप्लाय होगोन स' थुदो भिडिअखौ जागायजेननोसै यूट्यूब एल्गोरिदमनि सोमोन्दै बयबो मिथिखागौ जोङो मोनसे भिडिअ आपल'ड खालामखांनायनि उनाव सानो मा यूट्यूब एल्गोरिदमा जोंनि बे भिडिअखौ गुबुननिथिं माने हरगोन बा पुश खालामनानै हरगोन स' यूट्यूबनि सासे एमप्लयि माने जाय यूट्यूबाव खामानि मावो बेयो होननाय बायदिब्ला एल्गोरिदमा जेसेबां पुश खालामगोन बे पुश खालामनाया जोंनि भिउवार्सफोरनि सायावसो माने सोनारो दायो यूट्यूब एल्गोरिदमा पुश खालामनायनिख्रुइ भिउवार्सफोरासो जोंनि भिडिअखौ बांद्राय पुल खालामनानै माने भिउवार्सफोरनि थिंनिफ्रायसो बांद्राय बुहरजायो माब्रै जोंनि यूट्यूबा जोंनि भिउवार्सफोरनि भिउ हिस्टरिखौ नायो भिउ हिस्टरि दायो सासे मानसिया जे यूट्यूबाव भिडिअ नायो बेयाव मा बायदि भिडिअखौ नायनो मोजां मोनो बेयो बबे समाव मा भिडिअखौ नायो यूट्यूबा गासैबो एनालाइसिस खालामनानै जोंनि भिडिअजों मिलिनाय आरो जों बै भिउवार्सआ नायनाय भिडिअ बायदि जोंनि कन्टेन्टआ जुदि मिलियोब्ला बे भिउवार्सआसो माने जोंनि भिडिअखौ बुनाय बायदि जायो एल्गोरिदमा पुश खालामनाया नाथाय भिउवार्सफोरनि सायावसो बांद्राय भिडिअनि कन्टेन्टआ माने जोंनि भिडिअआ सोनारो आरो ओंखायनो वाच हिस्टरिनि सायावसो जोंनि एल्गोरिदमा खामानि मावगोन दायो जों मिथिबाय दे वाच हिस्टरिजों सोमोन्दो लाखिनानै जोंनि भिडिअनि भिउसनि सायाव बेयो खामानि मावो नाथाय जों जेब्ला जोंनि भिडिअ जेब्ला जोंनि लाथिख' माने 0 भिउस थाब्ला होमबा बोरै खामानि मावनो एल्गोरिदमा स' बिथाङा बेयाव बुंदों आरो जेब्ला जोंनि भिउसआ जुदि 0 जायोब्ला जोंनि भिउसआ जेथिया 0 भिउस थायोब्ला बेयो जोंनि माने भिडिअनि टाइटेल आरो डिसक्रिपसनखौ नायनानै एल्गोरिदमा माने खामानि मावो आरो ओंखायनो जोंनि जों जेब्ला भिडिअ बानायो होमब्ला जोंनि बे भिडिअआव जोंनि टाइटेलखौ गुबुन भिडिअफोरजों माने मिलिनाय रिलेभेन्ट थानाय माने टाइटेल होनांगौ आरो मोजाङै टाइटेलखौ होनांगौ आरो टाइटेलनि सिङाव डिसक्रिपसनखौ मोजाङै माने मानि सायाव जोङो भिडिअ बानायदों बेखौ एसे डिसक्राइब खालामनानै होनांगौ आरो डिसक्राइब खालामना होनांगौ जे गुसुङैनो बेबायदि आरो जेनेबा आङो दाख्लै राज फुजानि भिडिअ बानायबाय बे राज फुजानि भिडिअ सायाव आङो लिरबाय राज फुजानि सोमोन्दै आरो डिसक्रिपसनाव मोजाङै एसे माने माबोरै माबे जायगायाव जादों मा खालामदों बेफोरखौ एसे जुदि लिरना होब्ला माने यूट्यूबनि एल्गोरिदम सिस्टेमा माने बुजिमोननाय मिथियो आरो बेयो राज फुजानि दायो सासे भिउवार्सआ जुदि बे साननैसो राज फुजानि अबाव मा राज जादों नलबारि राज बरपेटा राज हावली राज जुदि नायबाय थायोब्ला जोंनियाबो मुङा जुदि थायोब्ला दुधनৈ राज जुदि थाब्ला बे राज फुजानि मुङा मिलिबायना होमब्ला बेफोरखौ नायनाय सुबुंनियावनो जोंनाबो माने एल्गोरिदमा बेयाव माने जोंनि भिडिअखौ हरनो आरो भिउवार्स पइन्टनिफ्राय बुनो थाखाय माने मोजां जायो आरो इजि जायो आरोबाव थाम्बनेलनि सायावबो बाथ्रा दङ नाथाय जों बे भिडिअ थाम्बनेलनि सोमोन्दै जेबो रायलायला थाम्बनेलनि थाखाय जों एक्सट्रायैनो मोनसे फुल भिडिअ बानायगोन उनाव आरोबाव मोनसे इम्पोर्टेन्ट बाथ्रा दङ जोङो जेनेबा आं सासे गोदान क्रिएटर बा आं यूट्यूब चेनेल खुलिनो नागिरदों बेयाव आङो बोरै थाबनो ग्रथ खालामनो हागोन आंनि भिडिअखौ बोरै मानसिफोरा मोजां मोनगोन नायगोन बेनि सायाव माने बिथाङा बुंदों मा जुदि आङो यूट्यूबाव भिडिअ बानायनो नागिरोब्ला आङो फार्स्टआव सार्च खालामनानै नायनांगोन बा आङो रिसार्च खालामनांगोन दे यूट्यूबाव बबे मोजां आयदाया मोजां जानांगोन बबे मोजां आयदानि सायाव बांद्राय भिडिअ गैया भिडिअ थाब्लाबो माने बांद्राय भिडिअ गैया आरो
भिडिअफोर एसे एनै भिडिअ थाब्लाबो माने मोजां नङा आं गाव बिसोरनिख्रुइ मोजाङै बे आयदानि भिडिअखौ मोजाङै बानायनो हागोन बेबायदि आयदायावसो भिडिअ बानायनाया माने गाहाम आरो नङाब्ला एसेबां भिडिअ दङ भिडिअ थाखानाय मोजां थाखानाय भिडिअनिख्रुइ जुदि आङो मोजां भिडिअ बानायनो हायाब्ला बे सेम आयदानि सायाव आङो भिडिअ बानायनानै लाब गैया जागोन मानो होनब्ला आं जेबायदि भिडिअ बानायनो हागोन बेबायदि भिडिअनिख्रुइ आरोबाव मोजां भिडिअ दंखायो इउटिउबाव स' बे मोजां भिडिअनि सोलायै आंनि भिडिअखौ मानसिया मानो नायनो मानसिफोरनोथ' जेसेबां हायो मोजांसो नांगौ ना बेखौनो होनदों आरो स' जोङो एखेबारे मोजां थाखानाय भिडिअनि सायाव भिडिअ बानायनानै कम्पिटिसनाव हाबनाङा मोजां आयदानि भिडिअ जेबे इउटिउबाव गैबाङा माने गैया बेयावसो खामानि मावनांगौ आरो दंखायोब्लाबो जेन आं बेनिख्रुइ मोजां बानायनो हागोन बेनि सायाव भिडिअ बानायनो नांगौ आरो जोबथियाव मोनसे मोस्ट इम्परटेन्ट बाथ्रा बुंदों I will not completely rely on YouTube थारमाने आङो इउटिउबनि सायाव 100% माने सोनारनानै थाया इउटिउबाव भिडिअ होबाय ओमफ्राय आरामसे जना थाबाय बेबायदि जानो नङा नोङो बे इउटिउबाव बानायनाय भिडिअनि एसे एक टुक्रा मा बुङो बेखौ क्लिप एसे माने फेसबुकआवबो होबाय माने गुबुन ससियेल प्लेटफर्मावबो माने भिडिअफोरखौ माने एडभार्टाइज बायदि प्रसार खालामनांगौ आरो एडभार्टाइज माने फेसबुकआव होबाय इन्स्टाग्रामाव होबाय रिल्स बानायनानै होबाय बे भिडिअनिनो एसे क्लिप स' बेबायदिनो एडभार्टाइज होनाय बायदि मिथियोनो गासैबो जेसेबां ससियेल इन्टारनेटनि मुवाफोर दङ सब एडभार्टाइजनि सायावनो सोनारो स' जोंनि भिडिअखौ मानो एडभार्टाइज होआ जानो जों जुदि गुबुन प्लेटफर्माव जोंनि भिडिअफोरखौ एसे होब्लासो बेथ' मोजां भिडिअ बानायदों थ' बे भिडिअनि मेइन सर्सआ बहाव दङ बे सर्सखौ माने मानसिफोरा नायनानै नोंनि माने इउटिउब चेनेलाव फैगोन आरो साबस्क्राइबार्स मोनगोन होमबासो स' बेफोरनो इम्परटेन्ट बाथ्राफोरा जोबथायाव मोनसे टिप्स होनानै भिडिअखौ फोजोबनोसै टिप्सआ जाबाय मा नोंखौ मानसिफोरा जेसेबां मोजां मोनो नोंनि भिडिअखौ नोंनिख्रुइ बांद्राय मोजां मोननांगोन थारमाने बासरा बे भिडिअ बानायो आंनिनो दादि आदि फंबाय आदा होननानै नायनि दे बिनि भिडिअखौ आलाबाला बेबायदि होनब्ला जानो नङा बेयो मानसिया नोङो जायानो जाबाथा नोंनि भिडिअखौसो नोंनि भिउवार्सआ बांद्राय मोजां मोननांगोन स' बेनोमोन दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम स' बाय